जोंनि मानसिफोरा गोबाङानो मिथिया बे साहा बिलाइखौ फेक्टरियाव माबायदि बानायो माबायदि संनानै साहापात बानायो साहा बिलाइ बानायो बेफोरखौ आं मिथिया दा बेनिखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नैबे आलका टि इन्डास्ट्रियाव फैदों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो साहापातखौ माबायदि बानायो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जायो ओंखारथाराखैलै आंबो साहापातआ नै बिदि जायो आलका टि इन्डास्ट्रि बियो साहा बिलाइ गोथांखौ लाबोनानै माबायदि मेचिनाव बानायो नैबे दा बानायो Jadi जोबजासिम दे जाहैबाय जाबाय एकदम साफात जाबाय नैबे सायाव थांबावदों नै इयाव ओंखारगासिनो दं सायाव गाखोलांसै बियो सोग्रा गरायासो नायो दे बिथाङा साहापातखौ सोगासिनो दं नैबे শুকাই গ'ল ন ৰ'দত শুকাব লাগে নেকি হাवा ঢুকাইছে আচ্ছা बाराव बेखौ फोराननाय जायोनो सरि बाराव फोरानो बेखौ रानबाय नैबे बिथाङा सोगासिनो दं गलांगासिनो दं गलांबाय बेजों सोबाय सोनायनि उनाव बेजों ओंखारलाङो गोबां स्टेपनि उनावसो फाइनालि जोबनायाव साहा बिलाइ जाहैयो